जाबाय सानैयानो ओमफ्राय हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलावहाय लोगोसे आंनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोसे जोङो फुजायाव थांनो ओंखारदों ओमफ्राय लोगोफोरा आं सानबाय आरोना फुजायाव थांनो ओंखारनायजों लोगोसे भिडिअ' लालांनो सानदों माने इउटुबाव भिडिअ' होआ बिराद गोबाव जाबाय नालाय बेखायनो एसे भिडिअ' लानानै शेयार खालामनो सानबाय जोंनि फुजाखौहाय नोंसोरनो एसे शेयार खालामलांसै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना जिखुनु जाया जों थांनोबो ओंखारखांबाय जोङो ओंखारखांबायानो थांनांसिगौल'मोन माखासेफ्रा देलायगासिनो आरो बेखौ एसे नेनानै थांनोसैयानो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नै लाजिबावो नै मोसानानै आगारग्रा मानसिया लाजिबावो हा या नों गाइस मोनजा फुजायाव थांनो ओंखारबाय आरोना नै ओंखारखांबाय दा फन बुनो बेलाय अबाव गारि हमनो नागिरदों जों है माबानि माखौ हमलै दे नोंनो हरदोब्रा नै खानाय गोलावथार जोंना बाजैया सरासतिनि बायदिखा खानाया ओमफ्राय नै गरमा गारिनि रिन्था नै खोमसिसो बे लामायानो खोमसिसोबा नै नालाय बाजै एसे साफा नुदों जों मा मोनगोन मिथिला सौफुलाबायनोसै माथो लामाखौ नुला मासि खोमसि फिलफिलिजोंसो थांगोनलै लोगोफोर माला मोनहैबावनांगौ जाखो माथो थुरिजोंबाबो खोमसि जाजोब्बाय लामायानो खोमसिसो खोमसिखादा गारि नेदों जोङो गारि थांगासिनो फुजा थांनानै नोंसोरना मा शेयार खालामनो हायो खोन्थालांसै नायलांबाय थादो नै आंखौ मिनिदों मा दङ दिनै फार्स्ट टाइम थांदों आरोना कालि फुजा पानबारि कालि बेग लानो रोङा बेग लानो रोङा नोङो बेखौबो लानो रोङाब्लाय दाबो रोङा आंनो रोंलायबाय अ नों माथो दाबो फैया फनखौ हमा दे थांगासिनो द्र' थांखायो दा गाखोबाय जों गाखोबाय था आङो फैदों आंखौ जोंबावो मा फुजा थांनो नागिरदों खोन्थालाय मा फुजा दे मा फुजा बेलाय सामा फुजानिया मा बायगोन जेबो बाया ओमफ्राय दा बिहैबालाय थांनानै दा गोजानथारसैल' लामा मोनफैबायानो लामानिफ्रायनो लालांगोन जोङो लामानिफ्रायनो लालांखागोन नै नुवानो बाला लामानिफ्रायनो लालांसै जोङो नै मोनफैबाय फुजा मोनथिबाय जोंनाव थाबाय दे जोंनाव थाबाय थ' दायो जोङो फुजा मोनफैबायानो जोङो फुजायाव ओमफ्राय बारा जायाखै आरोना फुजायाव मानसिफोर बारा एसेबां जायाखै माने एबा दा जाहांजेननाय नालाय बेखायनो बारा फैबाङाखै गेजेर खोन्दोआवसो जाबाय आरो ओमफ्राय जोंनि एक्सप'आव हाबफैबाय आरो एक्सप'आव बारा मानसिफोर जायाखै मानसिफोरबाबो खस्थ'सो मोनोना बेनिखायनो मानसि एसेयावनो जोङो फार्स्ट टाइमावनो फैखाबाय आरो सेन्देलखौनो मोना आं गाइसमोन आथिङा गिदिरथार बारा मानसि जायाखै बारा मानसि जायगायावनो मोजां हो मानसि सिगिसेयावनो हाबनांगौ एक्सप' गस्ला नायनांगौमोनलै गस्ला ओरैजाय टप गस्ला नांगौमोन आखाइयाव हर जाबाय मा लाखो
ओइयाव दं आब'जों मा मोनसो सिख्ला नायदोंमोनलै हा सिख्ला नायदोंमोन बेनो नोंनिया मा ओरैनोसो नालाय बिदिखौ बेफोरबायदिया लागोन र' दा नै जोंना कालि मन्दिरा नै बिनि थाखायसो हा उनखैलानो सासे नै फट' लानानै केमेरा लाग्रायानो रावबो लोगो गैया आंहा मबाइल हमना हाग्रायानो गैया नालाय ओरैजाय फुजा उनाव लाफिनसै एक्सप'आव थांफिनसै दे नै थुदो थाबायलांदो बेयाव सिखेबजानो लुगैदों इनिफ्राय सिखेबनांगौमोन खोमा देनाय बरिया नुखादों हा दैयाव खेबजानोसै ससमा ब्रेड दल भांमा नांनाय दल ससमाखौ बायदो खांख्राइ गिदिरा मोजां जादों नोंखौसो फसायदों ओमफ्राय ओइ गाला जोबगोन बियो आंनि थाखाय मोनसे मोजां गैया बारा बिदि जागोनथाय एसे फिसाखौबो नांगौलै फिसायानो ओंखारलानो बेना जा मोजां नुदों लाइटजों दुफु दुफुनो नोंसोरखौ दुफु नुखादों आं दे मा डिजाइननि खेब मोजां खेब दे खेबबाय था आखायानो मोनासौला आंना जायालै नोंसोर खेबखौ दे देलाय हरनाय नायलाय बिदियाव गाखोनाङालै बिदियाव नाखौथ' लाङामोन आयौ बेखौसो लागोन नै ब्रेक डान्स गाखोनो लुगैदों नागातला गाखोनोसै नामा आंथ' बे ट्रेनाव बरिं मोनथारो आङो गाखोआहाय आङो जायालै जों मालाय गाखोनांगोननायखौ बिदि बुङो माथो जाखो गिदिंनायालाय केमेरायाल' हमनो हाग्राबो गैया माबो गैया आंहा बोरैबा मोनसे गोसा गिदिंथारोलै नागातलायाबो बोरैबा मबाइलावखायसो बारा माबा नुवाखै
गिदिंथारो माने दावखोआखै ओमफ्राय रावबो गाखोआखै माथो मानसिया जाया माथो जानो गाखोनो गाखोआथाय नै थराखौसो गाखोनो लुगैयो गोजौ गोजौ थाङोलै फट' खेबसै नामा नै बर'आनो माबा गुंगि लबाय थाबाय सानैयानो ओमफ्राय दे एल'बावदो गथ'खौ गाखोनोसै जाने जेबो नायहरा इहानि जारा जेबो गाखोनो हारसिं गाखोजाबोयाव फैयो गोजाय गाखोनायनो लोगोफोर बबेयाव बैयाव मोनगोन नामा आदै गाखोनोसै दिनै फार्स्ट टाइम फार्स्ट नङा सेकेन्ड बार कृष्णखौ नों खनबेसे गाखोहरखो आं खननै होमबाबो गोसोआव ओइ गोजौ लालै नायखोखो नुयो आंखौ इनो अख्रां नाहरनाय ओइ माबोरै हमोलै अ गारसै आयो बोरै थांला थांबा जागोन नालाय भिडिअ लाजागोन लानो हागोन नालाय ओरैजाय नागरटला दङ ओमफ्राय जोङो गाखोदों ब्रेक डेन्स मा उरायहोलाबायखोथाय फैसा उरायजोब्बायलै हाथरखिया उरायबोबाय हाथरखियानो फैखो ना माखो नै गाइसमोन गोबाला जोब्बाय सोरबा ओमफ्राय नोंनालाय गाइसमोन खारहांबाय दा खारहांबाय लागाव खारहांबाय आंथ' खिथु लाबाय थानो हानाय नङा लोगोफोर दोनसै दे लाखाबाय बेयावनो बेखिनियावनो दा खोमसि खोमलाव नै बेगखौनो जाना थांसै जोङो फैसाबो गैखाया जि दामखा मोनथामजोंनो बेसेबा बुरजाखा बै माबायासो बांसिन बेरायो बायदियासो फैसा गैयाना जोङो ओरैनोसो नायफैलाबायदों जानोसै गथ' माखायानो बारा स्टेन्डार्डआव जायालै जोङो बेयावनो जायो जोंना थांनोसै गथ'खौ फांजाबोबायसो आंसो मेथाइ बानायनानै दुद्रु जाजोब्बाय मानसिफ्रा खिन्थु थांसै जोंहा थांनोसै थाबायनो हाला हारसिं जाजोब्बाय ना फ्राय आंखौ हमाया खोमा न' थाबायबाय थांसै जोंहा फिसा नेनोसो बालायलांबायदां फाजियालाय आंखौ रावबो मिसिनायखौ नुखाला सानलायदों बियो ससमा गाननानै जारलालै आंखौ रावबो नुखाला होननाय बायदि उन्दुलांबाय ससमा होननानै जौ खाफालबो मानबाय